खुलुमबाय मानगोनां आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन लोगोसे रायजो राजाफोर। बिपिएफ दोलोआव मानो हाबनांगौ? इउपिपिएल दोलो बा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव मानो हाबनांगौ? आरो जों 5 बोसोराव मा नुबोखो आरो रिजायनानै नायनायाव कम्पेयार खालामनानै नायनायाव जों बबेखौ साबसिन मोनखो बबेखौ बेस्ट मोनखो आरो जों 5 बोसोर साननो सम मोननायाव जों माबादि सिन्था खालामनानै बबे दोलोआव हाबनांगौ आरो बिपिएफखौ मानो बेस्ट होननानै बुंखो नैबे रायजो राजाफ्रासो मिथिगौ आरो बियो आंनि राव नङा, बिथांमोन बिपिएफ दोलोआव जयेन जाग्रा सुबुंफोरनि राव। दिनैनि भिडिअआव बेखौनो दामाखा नोंथांमोनजों सावरायगोन। हेलो एवरीवन, वन्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बाथ्राया खुब सिरियास। 5 बोसोर नायबाय इउपिपिएल दोलोखौ, अर्थात बिटिआर गभर्नमेन्टखौ, बेनिफ्राय बिपिएफ दोलोखौ रायजो राजाफ्रा जे 5 बोसोर साननो थाखाय समय मोनदों। बे समाव गासैखौबो कम्पेयार खालामनानै रुजुनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरखौबो नायबाय, बेवहाय बिपिएफखौनो बेस्ट मोनबाय। जाहोना मा? 5 बोसोराव जाय खामानिखौ इउपिपिएल दोलो अर्थात बिटिआर गभर्नमेन्टआ मावबाय, लस खालामबाय, गासैखौबो खस्थ' होबाय, बे रोखोम खामानिखौ बिपिएफ दोलोआ 17 बोसोराव मावाखै। बिथांमोनासो 5 बोसोरावनो हालाय हाथाय बिमा माहारिफोरखौ बुग्लुंबाय, फेक एनकाउन्टार होलाबाय, खामानिफोरखौ हरफिनजोब्बाय। बे मोनसे नुबाय जे प्रमद बर' बिथांनि सासन कालावहाय खालि थगायनाय, खोथा होनायल', बास्तबतायाव जेबो गैया। बेनि एग्जाम्पल हिसाबै साख्रि मोनोमोन हाग्रामा महिलारि बिथांनि समावहाय 4 ग्रेडआनो जा 3 ग्रेडआवनोबाबो मोनोमोन, नाथाय बे खमथायाबो गैला। आरो मोनसे खोथाया जाहैबाय गोजोन सान्थि होनबाय, बर' बिमा माहारिफोरखौ बुग्लुंनानै मोदै रथ' खालामबाय, एभेक्सन खालामला हैबाय बर' रायजो राजाफोरखौ, होखारग्लुंला हरबाय। आरो बेजों लोगोसे सोरखौबा फेक एनकाउन्टार, सोरखौबा बन लायनायाव खुनु कनसिडार गैयै मेलेम गलायनाय डिस्टेन्स मुडनिफ्राय लागायबाय। बेफोर मा? बेफोर सान्थि? इज दिस द सिम्बल अफ पिस? बेजों लोगोसे लिरखानानै लाबोनाय बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंजायैखौनो 96% मावफुंजाबाय होननानै बुंजाबाय। 4000 जन एनडिएफबि बिथांमोनखौ साख्रि सोबाय होननानै बुंजाबाय। आखाइ खब्बाय, गैया फाथो बोरै? रन्जन दैमारिया जेलाव दाबो बिथां सारा दङ, बख'गोन 5 बोसोरा जोबसै। अनलि खोथा होनायल', खामानियाव जेबो गैया। आरो बिनि अनगायैबो बिथांमोना गासिबो डेभेलपमेन्ट वार्कफोरखौ डिसिआसो मावगोन होननानै डिसिनो हरबाय आसाम गभर्नमेन्टनो। 10टा कलेजफ्रा सरखारि जाबाय होननानै आखाइ खब्बाय, रंजाबाय, अमा बेदर जाबाय, बम गावबाय। फाथो बोरै? जेबो जायाथाय जाया। बिथां प्रमद बर'नि समाव मोनसेल' गुवाहाटि बा दिल्लीयाव गेस्ट हाउस लुनानै बिथाङा दिन्थिदोंमोन, बेबो गैया। बबे गेस्ट हाउस लुनायनिफ्राय रिपेयारिं बानायनायावसो बांसिन फैसा गारो। दा बेफोर गासिबो सालिजारि खालामजोबनानै रायजो राजाफ्रा बिपिएफखौनो बेस्ट बुंदों। खारन हाग्रामा महिलारि बिथां सारनि नेतृत्व बिपिएफ दोलोआ, बिटिसि गभर्नमेन्टआ बिराद गेस्ट हाउस लुदों, बिराद इनस्टिटिउसन लुदों। बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, CIT गासिबो हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जाजोबनाय। गिदिर दालां, लामा, बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्स बायदि गोबां इनफ्रास्ट्राक्चारा जौगादों। पावारखौ आखायाव लानानैनो गावनो खामानिखौ आवगायलाङोमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा बेफोरबादि खामानिखौ दासिमबो मावनो हायाखै। नाम्बार 1 दुखुनांथाव बाथ्राया जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय, फिउचार जेनेरेसननि थाखाय साख्रि होनो हानाय क्षमताखौ खोमानानै लानायनि थाखायनो बिराद दुखुनांथाव बाथ्रा। बे बिराद
दुखुनांथाव बाथ्रा बेखौ बुंनानै आइ कान एक्सप्रेस खुगाजों आं खुनु बुंनानै फोजोबनो हाया बेखौ बिराद दुखुनांथाव आरो दा अब्ला नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोसे नैबे सासे बेक्तियाबो मानि थाखाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF दोलोआव हाबनांगौ बेखौ रोखा रोखा फोरमायदो खोनासंलांदो A to Z बेनि उनाव कमेन्ट्स हरदो 5টা বছর বুঝার কারণে সময় পাম আমি এতিয়া সেই 5টা বছৰত আমি কি অধ্যয়ন কৰিলো এই অধ্যয়নৰ পিছত এই ডিসিশন লোৱা হয় এবাৰ আমি এনেকুৱা এটা ৰাজনীতি দলৰ লগত আমি থাকো আৰু নিশ্চয় এইটো চিন্তা কৰিছে আপোনালোকে আমি এবাৰ BPF-ৰ লগত থাকিম BPF-ৰ লগত থাকা মানে কি BPF চৰকাৰ আপোনালোকে বিচাৰিছে BPF চৰকাৰ মানে কি বিদেশীৰ কাৰ পৰিশ্ৰমটো বিচাৰিছে আপোনালোকে আগ্ৰামা মহিলা সাহ হয় নহয় আগ্ৰামা মহিলা নেতৃত্বত তথা আগ্ৰামা মহিলা আকৌ বিদেশীৰ চিফ বনোৱাৰ কাৰণে আপোনালোকে এটা অন্তৰত হিৰণ্ঠা কৰিছে আপোনালোকে এইটো সঁচা না মিছা এইটো কথাটো এইটোই যদি বাস্তৱ হয় অকল আপোনালোকে ওলাই আহিলে নহব এই অঞ্চলৰ সাধাৰণ ৰাইজক আপোনালোকে বুজাব লাগিব আমি এটা সিস্টেমেটিক হে দলহে চলাম আমি কিন্তু আমি ডেইলি আহি পেলাই ঘৰে ঘৰে ঘুমিব নোৱাৰো আমি এই অঞ্চলৰ বসবাস কৰে আপোনালোকে এই অঞ্চলৰ কোন মানুহ নেতৃত্বত কেনেকুৱা কি চলে কোনজন মানুহ নেতৃত্ব ললে এই অঞ্চলৰ সাধাৰণ ৰাইজৰ লাভান্বিত হ'ব শান্তি প্ৰতিষ্ঠা থাকিব উন্নয়ন হ'ব এইবোৰ আপোনালোকৰ অঞ্চলৰ মানুহখিনি আপোনালোকে চিনি পায় হয় নাই কথাটো সেই চিনি পোৱাৰ আপোনালোকে যেতিয়া দায়িত্ব ল'ব তেখেতসকলক একদম সামৰি লৈ আপোনালোকে যৌথ এটা ইউনিটি হৈ পেলাই ৰাজনীতি কৰিব আপোনালোকৰ অঞ্চলৰ ডেভেলপমেণ্ট হ'ব আৰু আপোনালোকৰ ব্যক্তিগত স্বাৱলম্বী হ'ব পাৰিব এইটো ৰাজনীতি না অন্য কিবা এই বস্তুটো সঠিক ৰাজনীতিত যদি আপোনালোকে সহযোগ কৰে তেনেহ'লে সম্ভৱ नुनो मोनबाय खोनानो मोनबाय थैंक यू very much for watching love you